माथो मिनलास नुयो जोंखौलाय र' दावलाय बेयाव नङा लाइटआनो मिनलाखा जोंना मालाय दावलाय होनबा अरे मैया मेरी लाइफ पे कोई क्यों नहीं आता बिदि बुंदारोना बलथा फैद' लोगोफोर 1 2 3 4 5 6 7 Official Nissan Hai आब'नो हाय आगै मारै दं आगै ओमफ्राय नोंनि चेनेल गोजामा मारै जाखो एथ' बुरजा थांखानाय चेनेलाहाय बेथ' गोदानसोना रावबो फैया आंनाव निसान लाय दिसायाबो नायनोसो जाथारबाय नामा दिसायासो बड' मिक्स 1K हेल' आगै वाट्स टाइम जायनि दानफ्लांदों आब' ए जारलाना नोंनाथ' बारायखाथारबायमोनहाय एसे ओमफ्राय बड' मिक्स मा ओंख्रि जाया आब' ओंख्रिया दाबो सङाखै दहायनि ना सिंगि दङ ना सिंगि ओंख्रि दा आयु दैसाया फरायहोबावासै नै हनै मा होनदों आदै मोना दा दानफ्लांना फस्थायबाय औ मानो दाननांगौ एफा मोजां जाखानाय बड' मिक्स आयुहाय गावसो दावरावथार दैसायासो फैथां र' बिदिनो एसे नङा खालाय दुस्थ'ल' जादोंना नोङो बड' मिक्सआव बबेनिमोनलाय खिथाहरलाय बड' मिक्स दाख्लि अजा बायदि होनदों बियो आंखौहाय गिलायलाङो आं मानसिखौ बाबाय ओमफ्राय दा बारायलानो साबसक्राइबानो नोंगौथ' आगै बारायनो बिराद मुस्किल आंनानो नुवाखै दाबो 500निनो बारा नोंनालाय दाहालागै 1K थांलायलायबायमोन ना थांसिगौमोन मानो बिदि खालामा नोंलाय बड' मिक्सआ थांबावबाय साबसक्राइबानो बारायनो नागिरखाया ओरैनो नोंहा दानबावदों अफिसियेल नोंना वाट्स टाइमा बेसेबां खोरोम रामसियारि हेल' आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आयु बिदि लाजाया आङो 1.7 फंबायमोन नैलै फिसा गोनांबाथाय दिगदारि हनै लाइभ फैदों ना हर हनै सोर फैदों दिपालि बर' हाय फ्रेन्ड आगै फ्रेन्डलायनो आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय अफिसियेल सिरिखाया नै बेयानो जारलासो दा गोदानसो बड' मिक्स दैसायाबो रायज्लायदोंहाय नोंसोरजों दैसायाबो दिपालि मा ओंख्रि संखो आगै नोंस्रा लाइक होदो अननानै बयबो माथो लाइकआनो मोनसेल'नो खोरोम रामसियारि संबाना सङाखै ना मा होननाय जाखो बोरैबा जालाबायबाय नै आं दाना रोङासै गो टु चेनेल आयु अबेबा थांबाय नै दाना आंहा सेरनो रोंलायलाङा मा होनदोंथाय खोरोम रामसियारिया संबाना सङाखै ओंखाम ओंख्रि संदोंना सङाखै होनदों नामा सङाखै दाबो दहायनि ना सिंगि दंखायो मामि मा खालामदों मामा
अफिसियेल निसान रायलायनो रोंगालाय बाबा नै गोमोरबाय रोंबाय नामा दैसाया रायलायनो रोङाखै मैयाजोंसो मास मोनब्रै जादों दैसाया मैयानो दाखालि मैया 18 नङा मानो माबा डाबल खोनादों लाइक होद लाइक औ लाइक होन लाइक हो सब्सक्राइब हो लाइक होन आंनि मामिनि आदाखौ सब्सक्राइब खालामबाय थेंक इउ बड'मिक्स नोङो अबेनिमोन बेखौथ' खिथायाखिसै बड'मिक्सआ अबेनिमोन खिथाहरलाय आं फार्स्टआव होखादों आब' औ नोंथ' फार्स्टआवनो होखादों साब्रै दङ सोर दङ कमेन्ट हरलाय खुलुमबाय होन बाबा नै आबा गल'लायबायसो नोंना नमस्ते ए नङा दे होना आबा होना हनै नाहर हनै माथो रावखौबो नुवासै नंबाय बियो दैसाया अनु नार्जारि हेल' आब' मा खबरा मोजां गाज्रिनि गेजेराव आगै हरदो अननानै दावराव दानायखौ बाहाय फैनो आधा घन्टाल' फैखागोन आंबो ओंखाम ओंख्रि संनांगौ आधा घन्टाल' फैखागोन आंबो ओंखाम संनांगौ बाय आब' थाथ'लाय आंना गाबोन एगजाम दं दे बाय दे आगै दे दसेबाबो फैनायनि थाखाय थेंक इउ अबेनिमोन खिथामाराखिसै ओमफ्राय बड'मिक्सआ ओमफ्राय सना ब्रह्म हाय आब' अफिसियेल बावसो माने मा अफिसियेल बावसो बुजियाखिसै आं अफिसियेल बावसो बुजियासै आं सना ब्रह्म ओमफ्राय उनु नार्जारि देरहांबायानो बाबुआ बाबुना नानिमोनलाय नो बाबु दैसा ब्रह्म नामा दैसा मास मोनब्रै जाबाय मैयाजों दुस्थ'आनोलाय नै मानजादों हाय आंसो दंफैयो सनालाय ए सनाजों माबाजों एदावलायदों अफिसियेल निसानजों आंहा बेखौनो बुजियाखै मारै जाखोदों दे निसान अफिसियेलखौसो होनदों आब' औ दासो बुजिबाय नै जा गोबावनि उनाव दिनैसो लाइभ फैदो आङो आधा घन्टासोल' फैनो हागोन दानोबा गाबनायानो मा जागोन 6टा जाबाय मा ओंख्रि संखो उनु नार्जारि मा ओंख्रि संखो सोर दं जाखो अफिसियेल निसान सना ब्रह्म मा ओंख्रि संखो सना ब्रह्म मा ओंख्रि जायामोन आब' जोंना ओंख्रिया दहाय माने आङो गाराया आंना सायावलाय नोंनो फार्स्ट अफिसियेलना दानासो अफिसियेलनि नोंनि नामायना नुखादों मोगथाङावसो मबाइलाव समायना नुयो मोगथाङाव अफिसियेलनि सना ब्रह्म टमेट' नासो आब' गोथावथ' आं टमेट'खौ गोथाव मोनो बे टमेट' फिसाखौहाय दा सावनानैबो जानो गोथाव ओमफ्राय अफिसियेल निसाना मा होनखो सनायल' फरायनो रोङा लेखा रोङा नालाय संनाय मा होनो जाखो सनायल' आब'आ आंना बिउटिफुल बावसो सनाया आब'आ आंना बिउटिफुलसो होननाय जादों खोमा ना मा जाखो फरायनोबो रोंलायलाहाय बे आरबि मोना आंनि लाइकआव फैथारा बिसोरो आंबा बिसिनियाव थाङो उनु नार्जारि नेट थाबथादों आंनावसो ना आब'नावसो ए आंनावसो थाबथाखो ना माखो आंनाबो थाबथागासिनो दं ओमफ्राय केरामसियारि हाय आगै नेटआ मानो थाबथाखो दे
मादैनाव माबा भइस कल हरनानै लाइभआव जइन जानो थिनहरलाय मादैखौ लाइभआव जइन जानो थिनहर रायना हो आब' सोरखौ रायनो आगै सोरखौ रायनो नोंगौ मैयाबो गैया दिनैहाय माबायावसो थांदों गयबारियावसो दंहैयो नायाखैना वाट्सएपखौ फै दैसा फै नोंबो एसे रावबो गैला निसानल'सो फैगोनहाय निसान थांजोबलायबायगोन रावबो गैला सोर फैया लाइभआव आरबिमोन फैया गैया आरबिमोननियावथ' थांजोबो आङो आरबिनाव थाङो ओमफ्राय बे बिखुंगुर ओमफ्राय र' मा नाम मोनलाय बावजोब्बाय नामफोरखौ थांलाजोबो दिपालिनावबो थाङो मेरला साथाम दं कमेन्ट हरदो दे सोर दं सासेल'सैलाय केरामसियारिसो गैया मादैया अफिसाव हनै सोर फैयालाय रावबो गैला उनु जेरै आरबि आदाया आंनावबो दिनै फैयाखै फैयाना गावनावबा जि खा बियो आंथ' जा गोबाव थायो बेनावहाय ओमफ्राय बे माबानावबो बे राजु बसुमतारी बेनावबो थाङो आङो जिखिनि जायनावनो लाइन नुयो बेनावनो थाङो नुसनबाथाय थाङो आरोखि आं नोंहा अबेनिमोनलाय थोद दावरावथार नै बिसोरो हमा दोन बबेनिमोनलाय उनु नार्जारि नोङो लाइभआव फैफेरनायखायनो रायज्लायनो रोंलायलाहाय खुरियासो आङो माला खुरिया जाखो नोङो खोरोम रामसियारि मा खबरा गाज्रि बर्थमान मोजां गाज्रिनि गेजेराव एखमबा मोजां एखमबा गाज्रि होनजायो बर्थमान दैसायाबो दैसा डिस्ट्रिक्ट चिरां बिजनि फानबारिनि आब' बिजनि फानबारि थांखांबायलै आङो बिजनियावहाय ओमफ्राय फानबारियाव बबेजोंमोनथाय फानबारि डिस्टार्ब কোনো বৈধ রিচার্জ প্ল্যান নাই অনুগ্রহ করে আন্টা আমি সরদিন না কিছু কি বলে aduh नै दैसाया जोंना दैसाया नै आबा मा गामिनिमोनलाय आङो माबानि आगै क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव होनो जोंना न फन फैनानै गैला खारजोब्बाय नै रावबो गैला सासेल'सै सोर दंथाय कमेन्ट हरलाय आगै ए आंल'सै आब' औहाय खारजोब्बाय आगै नोंल'सै जारला साथाम जालायबाय नै दुखुआव दङ जोङो दैसाया नै दुखुआव दङ दैसाया ओरैनो हरलायाबा मबाइलावहाय खोरोम रामसियारि आंबो दं दे ए अबावबा खालामबाय थायो होनदां खोरोम रामसिया एजि गेमिं 95 जाखांबायना आब' जानो खिने सङाखैनो आगै दाबो नै लाइभआवसो दसे आधा घन्टा फैनायदों दिनैहाय खनसे बिसिबा गोबावसैना लाइभआव फैया उनु नार्जारि मा ओंख्रि आब' जा रायलायो नैबेबो ओंख्रिया दालिसो संनो नागिरदों दालि सानसे गैया गथ' जासिगोन खोरोम नार्जारि लागाव नै गान खननानैसो होबाय गथ'आ लाइभआव लाइक दाइन खालाम खोरोम रामसियारि होखैबा औ सोना गानसो खनदों नोङो बागुरुम्बा
Bagurum. Ma nam nanina babu. Aduh. Babu mas मोनब्रै जाबाय मैयाजोंहाय दैसा होनो कमेन्ट फरायदों नै कमेन्ट दैसायाबो कमेन्ट फरायदों बिदियाव खिलाय फैनो मोनो जा रायलायखादों माबा बेरायनोसो थिनदों थारमाने बिसिनायाव लासिंबाय थानायखौ हालासो आरोखि ना बियो बेरायनांगौसो बेना थारमाने गाब नों सिरि था लाइक होबाय दे थेंक इउ खोरोम अबेनि जाखो खोरोमा रामसियारि आगैया अबेनिथाय उनुआथ' जोंना माबानिनो बिजनि फानबारिनि उनु नार्जारिया एजि गेमिं मा खालामदों नोंनि भिडिअखौ दामानि नायनाय जायाखैगोनहाय आङो माबा जा गिलु फालु मानसिखौ साबसक्राइब खालामनाय ना ओमफ्राय नटिफिकेसनानो मेरला फैयोना ओमफ्राय एखमबा नायनाय जाया सोर दङ दे कमेन्ट हरदो सोर दङ खोरोम रामसियारि बरमा आब' बरमानि ओमफ्राय एजि गेमिं जाहैबाय अदालगुरिनि आं आब' आं थांफेरनो मोनाखै बरमायावबो थांफेरनो मोनाखै अदालगुरियावबो थांफेरनो मोनाखै थांफेरनायानो जाया जेरावबो बेरायहाय नैबे नोम्ब'आ माबासो दैखरनि एम्बु न'आवनो थाबाय था दैखरनि एम्बुसो सर्ट मुस्कान वाइटि हाय दीदी हेलो सिस्टर ना ब्रदर हेलो बाय हुआसो कैसे हो आप हिंदीयाबो टुटा फुटासो आंना हिंदीबो रोंखाया गुमैयालाय मा खालामदों आब' नोंगुमै गैया नोंगुमैया माबायावसो दंहैयो बिखुनजो लाहानावसो थांदों बिखुनजोनावसो मालाय आलासि जाहैदों बिखुनजोनावहाय लोगो लानानै उदांसार ब्रह्म आब'आ अबेनि आङो गसाइगाव माबानि क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनि मालाय नोंगुमैया आलासि जाहैदोंहाय जौ बेदर जाहैदों मालाय उन्दुबाय होनदां दैसाया उन्दुबावाखै गथ'आ नै आंलाय उन्दुदोंसो नंदों सोर दङ दे लाइक हरद' रावबो लाइक हरा उदांसार ब्रह्म लाइक हरदे आगै उनु नार्जारि नों हाबा जानाय ना सिख्ला मोनलाय आगै एसे खाथियावनो एसे खाथियावनो माने नोंनाव फै उदांसार आगै सिख्लासो जोंनि गसाइगावआव फैदो बिजनियाव थाबाय थायो नामा सोलायनांगौ डिस्ट्रिक्टखौबो उनु नार्जारि गसाइगावआवहाय ओरैहाय फैदो खाथि जानायनि मालाय 1K थांबावबायसो नोंना 1K बारबावबायसो उनु नार्जारि वाट्स टाइमा बेसेबां थांखो नोंना उनु नार्जारि उदांसार नों मा गामिनि खिथाहरद' खाथि होनलायलायनाय आं थिपकाय पलासगुरिनि आब' आं थांखांबायथ' थिपकाय पलासगुरियावहाय खाथिसो होमबालाय गसाइगाव फैबा मालाबा कन्टेक्ट खालाम भिडिअ बानायलायनांगौ र' थांगासिनो खाथि जाखागोन आब'जों नंगौ नामा अबेबा खाथियाव दं नामा माबा खाथियाव दं अबेबा खाथियाव जोंनि खाथियाव मा होनो जोंनि खाथिनि गामिफ्राव दं नामा मा गामियाव फैगोन उनु नार्जारि फिसाफोरनि थाखायनो दलर थानो मोना जागोन दा न'आव गैथ'वा आब' उनाव लोगो मोनगोन अबावथो थायो उदांसार आगैयालाय न'आव थालायलायैलाय लाइभ फैनायखि बिदि मोसाबाय थानांगौ सोरबाखि बिदि मोसाबाय थानाङो
जारलासो दैसानि थाखाय निसान आगै थांबाय नामा ना सिरि दङ निसान आगै उनु नार्जारि आगै उनु नै गोलैगोन नामा निलेक्स दैमारि नै आंनि लाइफआव दासो दिनैसो फैदों बियो एक्सुवेलि आंनो लाइफखौनो दिनैसो फैखादों लाइक होनो फैबाय लाइकल' होनसै आरो थाला आरो आंनि लाइफआव दसेबो गावनियावबा थाङो आङो नै बेबो उन्दुआबो मुवाबो गथ' जाथिया उन्दुसिगोन दे लाइक होनायनि थाखाय थेंक इउ निलेक्स दैमारि आगै आं दा बायहेरायावसो खामानिसो मावफैदों अबे जायगायाव निलेक्स दैमारि गाबोन एगजाम दं दे आगै दे होदो माबादो दे जेबो नङा दे आरो मालाबा फैबावगोन ना बेफोरबायदियाथ' जाबाय थायो एगजामाथ' नोङो गिदिर माबाना गोसो होनानै होनांगौ नै गथ'फ्रानो उन्दुआखै उन्दुद' आबा मानो उन्दुनांगौ दुद' आबा दुद' गुड नाइट आब' गुड नाइट आगै सना बेस्ट अफ लाक गाबोननि थाखाय गाबोननि एगजामनि थाखाय 7 जन दं ओमफ्राय कमेन्टखौ 2ल' हरगासिनो उदांसार ब्रह्म गुजरातआवसो आब' गुजरातआवसो दंहैयो दे माला फैयो हेल' आगै निलेक्स नै आगै निलेक्सआ थांसैनो मालाय गाबोन एगजाम दं थांबायसो होनदां गाबोन एगजाम दंनो मामि गाबोनथ' आंनि स्कुल फिस गासिबो होजोबनांगौना आं लाइक होखाबाय थेंक इउ उनु आगै उन्दुहांबाय एसे गथ'आ थांबाय दां निलेक्स आगैया गेमिं साइबेसे न'खराव नोंसिना आब' जोंनियाहाय आइ दं बिखुनजो आइ ओमफ्राय बिहाव आफा ओमफ्राय आंनि बोराइ ओमफ्राय नानि दं फिसाजो 10 बोसोरनि ओमफ्राय नै दैसा राजा दं दैसा राजा जोङो 6 जन गासै उदांसार ब्रह्म बाबुना नानि जाखो आब'नो मामा बे बाबु नैबे बाबु बियो 4 मास जाबाय मैयाजोंहाय मैया 18 थारिख ना 18 थारिखनि आंनि भिडिअ'आ माथो भिउसआनो फैथारा गावसोरा आंनि भिडिअ'खौनो नाया होनदां आंहा नोंसिनि भिडिअ'खौनो नायो एमबियानो जोबगुलायो आंना भिडिअ'नो नायथारा भिउसआनो फैया लासिं सिं भिडिअ'खौनो होनो लाजिबाय आं ओंखारथ'बाय दे आब' दे आगै दे जेबो नङा एसेखिनि टाइम होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय उनु नार्जारि आगै नोंनिसिम जेबो नङा दे उन्दुनो ओंखारबाय गथ'आ गोसाया मा आथिङानो माथो मिनिदोंसो आबा माखौ मिनिदों 9 8 7 5 4 3 6 जन दं सोर लाइकबो होआखै ओमफ्राय नायगासिनोसो दं आंखौहाय उदांसार गावजों गाव साबस्क्राइब खालामलायनाया बारा फैया आब' औहाय नाया साबस्क्राइबल' खालामनानै लायो नाया कन्टेन्टफ्राबो मोजां जाया नालाय बाल आरो केमेराफ्राबो मोजां नङाना आंना बाब्राब खुब्राब मबाइलफ्राबो मबाइल मोजां लानो हाबासो आं भिडिअ'फोरखौबो दाबो मोजाङै लानो रोङाना ओंखायनो 3ल'सै थांजोब्बाय उदांसार आगै नोंल'सै साथामाथ' नायदोंल' फन गैया हनै मेसेजबो गैया जेबो गैया नोंना बेसेबां थांखोमोनथाय उदांसार र' नायनि आं गो टु चेनेल बोरैबा सेरफ्लांगारोहाय आंना माबा सेरफ्लांनानै नै दासो फैफिनदों सेरनो रोङाबा मानो सेरो होननायसो जादों सेरनो रोङाबा मानो सेरो उन्दुबाय उन्दैया सोर सानै दंथाय कमेन्ट हरद' दे सोर दं
दे द' कमेन्ट हरद' सोर दं उदां सारागै थांबाय नामा थांसैबा बाय होनलां दे आगैमोन साथाम जाफिनबाय नै B4 बर' हेलौ बाजै जिरख'नाय आगै सना आंखौ जिरख'नाय नुलायबाय नोंहा नैबे नोमबाजै मोगथाङाव नायबा नोंसोरो जिरख'नाय नङा बिगुर गोनांसो नुगोन माबा गोनां मबाइलाव खायसे जिरख'नाय नुदों मोजां नङा दागालै आबानिसो हामा बाबुनिखौ लाइक दाइन थेंक इउ आगै सना B4 बर' अबेनि जाखो आगै नोंहा अबे गामिनि जालायखो नोंहालाय हा नो मोजां नङाहाय आगै मोजां नङा महरफ्रानो ओंखायनो आंखौ रावबो सैया महरफ्रानो मोजां नङा नालाय मा खबर बाजै खबरा गाज्रिसो आगै आंना दामानि जोबोद दुखुआव दं आङो ओरैनोल' आं उदालगुरिनि उदालगुरि थांफेराखै दे आगै आं ओमफ्राय मिथिगौ उदालगुरिखौ थांफेराखै उदालगुरिखौहाय दैखरनि एम्बुसो जेरावबो थांनाय जाया उन्दैखौ दागा होनदां आथिं आनलां हरै सोर दंथाय उदांसार ब्रह्म आंना बारा गैया आब' नोंनि गाहायाव होनबाबोथ' नै आंनाथ' आनसाबस्क्राइब जाफिनजोबो बिसोरो भिडिअ नाया मुनाया डाइरेक्ट साबस्क्राइबल' खालामनानै माबायोना मालाय लाइक फैनायाव नै नेटानो गैला मामि आबौना हस्पिटाल हैदां आंना 47 48 बिदिनो माबाबाय थायो दावखोलाय फासलाय जाबाय थायो भिडिअ नाया मुंनाया ओरैनो साबस्क्राइबल' खालामोना ओमफ्राय माबाफिनो आनसाबस्क्राइब जाफिनजोबो दाखालि 52 53 थांबायमोन डाइरेक्ट साबा 6 जन खमायखायो दावखोनो हाया माला 1K थांबावो 1K थांबा गिदिर केक हासिबाव मोनसे 1K थांबा माला थांगोन बोसोरसे नांबावगोन वाट्स टाइमाथ' गैया रावबो फैयाहाय आंनि लाइफआव दोनस्रि मोनाबो फैथारा बिसिनियाव थांदोंमोन आं दाख्लै बोरै नुसनाखै बिसोरबो बेसारा नुसनाखै जानांगौ 24 घन्टानि उनाव बेक खालामहर भिडिअ नायना खालामनो थिन खालामाना सोरबा थोननायालाय थोनो जोङो 24 आवार्सनि उनाव खालाम होननानैहाय ओमफ्राय खालामाना मालाय खालामथारिखौ माथो खालामाना बोरै जाखो दैसायाबो उन्दुबाय दल' थाया बे गथ'आ दे द' कमेन्ट हरद' उदांसार आगै थांबाय नामा नोंल'सै बाद बाखिथ' नायलागासिनो दं नै सानैल'सैलाय गैलालाय ओंखारलांजोबलायबाय स्रांनो बेसे गोबाव जाखो चेनेला आब' खुलिजेननायनिफ्राय आङोथ' बोसोरनैसो जाबायदां आगै खुलिनाया बोसोरनै जानाय बायदि मोनबाय आङो ओमफ्राय होनबाबो आङो भिडिअफोर आपल'ड होआमोन आरोना ओमफ्राय नै भिडिअ आपल'ड होनायानो बोसोरसेयानो जायाखै आरो 6 मास 7 मासनिफ्रायसो बेबो कन्टिनिउ होनाय जायाखै बिदिनो एसे होनाय जादों आरोखि ओमफ्राय मा होनदों गुमैया मा मावो गारि सालायो न'नि गारि न'आव गारि दंना बेखौहाय सालायसाबनानै जादलाबायो भारा मोनबा थांसै भारा मोनाबा थानोसै गारि सालायनानै जायो माथो मावनो ना साख्रि लेखा रोङा फरा रोङा लेखाखौनो रोङा नोंगुमैया ओंखायनो गारिखौनो सालायलाबायो दे द' मा होनबावनो ने नोंसोर मालाय बेसाराफोर आंनि कमेन्टखौ नायासै आब'आ आगै नोंनि कमेन्टआ फैयाखैनोथ' गैया कमेन्टआनो फैयाखै
नै दासो नैबेखौ सजा फैदों मा लिरना हरामोन आगैयाबा आं नुवासैनो नै उनु आं ओंखारथ'बाय दे आब' होननायनिफ्रायनो कमेन्टआनो गैखायाना आगै नों हरनाया सरि दे आगै नेट प्रब्लेमनि थाखाय माबायासै खोमा आयु थाम्फैया बेसेबा गिदिर हाबि थाम्फैया मा जारला फैखो बेलाय जि थाम्फै फैदों नै मारै मारै जाखो लाइफखौनो फैफेरैखायनो रोंलायलांला मा होनदों थांजोब्बाय नामा आब' थांजोब्बाय आगै नोंजों नै माबाजोंल'सै उनु नार्जारिजोंल'सै एखमबा बिदिनो श' जाया कमेन्टआ औ मोनथियाना आङो दोनैसो फैदों आंनि कमेन्टआ नांगौ फैफिनबाय थालांजोब्बाय आरो बबाव थालांखो मा गिदिंबाय थादोंलै आंना लाइभ स्ट्रिम मा होगारसै आं बेखौ दावराव दावसिखौहाय थाबाय दावरावबाहाय दे सोर सोर सानै दं कमेन्ट हरदो दोननोसै आंबो आधा घन्टा जाखाबाय नै ओंखाम ओंख्रि संसै आङो नेट प्रब्लेम जाबाय नोंना आंना नेट प्रब्लेम जाबाय औ गिदिंबाय थादों नेट प्रब्लेम जाबाय दां गोलोमजोब्बाय दैसाया नेट नाङाबा गिदिङो आब' औ नेटआ नाङासैगोनहाय आंना गिदिंबायसो थाबाय जा जारलाखा फुजा जाया नामा खाथियाव फुजा गैया आगै दा उनाव फैफिनसै आं आब' दे आगै दे थांदो आगै बेसेबां गोबाव थाबावबायसो बेसारा ओमफ्राय बे लाइभनि माबायाबो वाट्स टाइमाबो माबाफायो नामाथाय प्राइभेट बानायबा थाफाया नामाथाय मिथिलाय लाङाहाय आङो प्राइभेटसो बानायो आङो लाइभनिखौहाय सोर सोर दंथाय कमेन्ट हरदो आगैमोन इउटुबसो खुलियो इउटुबनि बारै बारा मिथिया जेबो आधा घन्टा जाथारसै दोननोसै आंबो ओंखाम ओंख्रि संनांगौना ओंख्रि संनो मोनाखै दाबो दैसाया जि मोजां उन्दुबाय जोंना सानैल'सै थांबाय उदांसारा थांबाय सोर सोर थांखो सोर सोर थाखो दा उनाव फैफिनसै र' प्राइभेट बानायनाङा प्राइभेट बानायनाङा ना खिन्थु मा होनो पाब्लिक बानायबा दसेनो फैयाना बेसेबांबा गोबाव लायो होमबाबो प्राइभेट माबा जाया दा माबा बानायसै पाब्लिक बानायसै दे थांदो आगै उदांसार आंबो दोनखानोसै माबा जाबाय नै आधा घन्टा ओंखाम ओंख्रि संसै आंबो दालिसो संसै जेबो संबाय थाला दहायनि ओंख्रि दंखायो औ हजों जाबोसिनो सासेया जोंल'नो संनांनाय नङा ओहो आं बेखौनो ना सिंगिखौ जानोसै संला जेबो
एजि गेमिं आंसो एजि गेमिं नोंल'सै नामा आगै सासेयाबा सोरहाय सोर मिथिगौ फैनो होनहरबायना फन हरनायावहाय ओमफ्राय फैगाराखिसै खयबार फन हरदों फैनो होनहरबाय इजि गेमिं नोंल'सै आगै रावबो गैला बेखौ नायबाय थानोसै आङो थांजोब्बाय कोई नहीं है मेरे लाइफ पे कोई नहीं आता है सोर नायबाय थाखोथाय आंखौ कमेन्टबो हरा सासेल' थांखांनो आंल'सै आगैया आगै नों आं नोंखौ सोंखांखाबायमोन नामा अबेनि होननानै इजि गेमिं ना सोङाखैमोनथाय अबेनिमोनथाय आगैखौ दावफिनलायबाय बावबावबाय नै फिसाजों फिसौजों गोसोफ्रा थिग थालाय लांलाहाय अबेनिमोनथाय आगै नोंना नोङो नैबे मबाइल मोनसेजोंहाय साबसक्राइब खालामहरगासिनो दं आङो इजि गेमिं नोंखौहाय फल'वार्स खालामनानै नैबे मोनसेजों र' मबाइल सिनायबावा नै इजि गेमिं वाइट 95 आगै अबेनिमोनलाय नों खिथालाय इजि गेमिं 95 आंखौ हारसिं गालांजोब्बाय गावस्रा अदालगुरि र'दै नोंखौ साबसक्राइब खालामगासिनो दं माबा मबाइल मोनसेजों नै सार्च खालामगासिनो दं र' नोंना प्रफाइल पिकचारा माबायदिमोन ए नै मोनबाय आयौ मालाय 1.4K साबसक्राइबार जायानो फैनो नागिराना भिउसानो 1000 गाहामाव साबसक्राइब खालामबाय ओमफ्राय फल'वार्स खालामसै नै उदालगुरि रावबो गैला नोंल'सै आगै नोंल'सै रावबो गैला थाजोब्बाय बिदि नोंसिना माबा फैया नामा मा होनो बिदिखौ कपिराइट क्लेम फैया नामा आंना माथो एसे माबा बेकग्राउन्ड मिउजिकआ दस्राखौ होबानो कपिराइट क्लेम फैयो आंनालाय कपिराइट क्लेम फैया नामा नोंसिना जि गोलोमबाय उन्दैया नै पैसे के पीछे भागना है दोनथ'नाय जादों गेजेराव ए भिडिअबो माबानोबो इडिट खालामबो बायोना एखमबा समावहाय बेखायनो भिउ फैला सामफ्रामबो होबाय थानो हाबासो एखमबा भिडिअफोरखौबो बानायनो बालायलाङो आंथ' जा बायो एखमबा बानायनो ओंखायनो फैया केकफोर हामोना डिस्टार्ब फन फैबाय थायो लाइभआवबो रावबो फैखायाखै ओरैनो
फल'वार्स खालामबाय आं ओमफ्राय लाइक हरबाय आं मोनसे कमेन्ट होगासां 8471 मा जाबाय थाखो बिसोरलाय मा आंहा लाइभ फैदों लाइभ नुवाखै इउटुबाव हा कपिराइट क्लेम फैया आंनालाय माथो फैयो हेलौ मा बे माखौ सोरो ओहो ओहो सोरखौहाय सोरखौ Lockdown. दोनसालां रावबो फैयासै एजि गेमिं आगै दोनथ'नाय जाबाय दोनसै आं रावबो फैया बाबाय आं गुड नाइट एजि गेमिं आगै Ni da matcha jebra.